जोङो माने आन्दलन खालामबोदों बिनिखायनो जों बे आन्दलनखौ खालामलांबाय थागोन भबिष्यतसिम जेब्लासिम जों भटारशिप मोना जोंनो भटारशिप नांगौ रांखान्थि उदांस्रि नांगौ होमब्लासो जोंनि गासैबो मुलुगनियानो जा बा आसामनियानो जा बा भारतबर्षनि जेसेबां भटार्सआनो जा बिथांमोनहा सांबिधानिक भाबै सरकारनिफ्राय मोननो गोनां मोन्थाय दङ जिहेतुकि जोङो बे हादोरनि भटार आरो बे भटारफ्रा भट होनायनि बिनिमयाव जोङो भटारशिपखौ मोननांगौ मानो होनबा भटारफ्रा भट होब्लासो गुबुन गुबुन पार्टी बा गुबुन गुबुन केन्डिडेटफ्रा देरहानो हानाय गोहो मोनो आरो बिसोरसो एमएलए एमपि बानायो एसेम्बलि बानायनानै होयो पार्लियामेन्ट बानायनानै होयो बिनिखायनो भटारफ्रा बे हादोरनि मालिक बिथांमोनहा गोजोनाबा मुलुगाव बा हादोराव गोजोननाय फैया बिथांमोनखौ गोजोन होनो थाखाय जोंनि मानगोनां बिसात्मा भरत गान्धीया बैज्ञानिक भाबै रिसार्च खालामनानै अर्थनीति स्वाधीनता समग्र बिश्वआव जानो नांगौ होननानै बुंदों बिनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल बानायनाय जादों बे पार्टीया इन्टारनेशनेल बिनिखायनो आरो इन्टारनेशनेलि जोङो मुभमेन्ट खालामबोबाय थादों आरो जों खालामलांबाय थागोन आरो जोंनि मुभमेन्टनि सायाव सारा पृथिबीनि जेसेबां गिदिर गिदिर हादोर दं बे हादोरफोरनि पार्लियामेन्टआव जोंनि बाथ्राया सावरायजागासिनो दं रांखान्थि उदांस्रिया जेरैहाय जोंहा मोननो गोनां दङ जेरै सरकारनाव मोनथाम रोखोमनि सम्पति थायो बे सम्पतिया जाबाय निजि सम्पति जोंनि व्यक्तिगत सम्पति आरो नैथि सम्पतिया जाबाय सामाजिक सम्पति जेरै बे लामा सम्पति कारेन्ट सम्पति बा हावाइ जाहाज सम्पति रेलगारि सम्पति बेफोर सामाजिक सम्पतिखौ सालायनानै जेसेबां थाखा आरजिनो हायो गभर्नमेन्टआ बिनिफ्राय जोंनो बाहागो नांगौ आरो जोंनिफ्राय लांनाय टेक्स जमा जाहैनाय थाखानि हिसाबखौ सरकारा जोंनो होनांगौ आरो बिनिफ्रायबो लाबा अंशनिफ्राय जोंनो अंश राननानै होनांगौ आरो बिनिफ्राय प्राकृतिक इसोरा होनाय जितु सम्पद प्राकृतिक सम्पद बे प्राकृतिक सम्पदनिफ्राय जेसेबां थाखा मोनो खयला लहा अभ्र आरो बिनिफ्राय हाजो हायेन हाग्रा बंग्रा दंफां लाइफां दैमा दैसा लैथोमा लैथो आरो दैमा दैसा लैथोमा लैथो आरो अन्थाइ बाला खयला सना रुपा मुनि मुकुटा संसाराव जेसेबां दं इसोरा होनाय बे होनाय सम्पतिनिफ्राय जेसेबां थाखा माने बेसेन दिहुनजायो बे बेसेन दिहुनजानाय सम्पतिया जों बे हादोराव जोनोम मोननाय साफ्रोमबो भटारनि नामै बे फैसाया जमा जायो आरो बे जमा थाखानिफ्राय जों हादोराव जेसेबां गोरिब गुन्द्रा दं जेसेबां भटार दं बिथांमोननो थांना थानायनि थाखाय जत किन्सित जोंनो माने जिडिपिनिफ्राय खावसे थारमाने जोंनि जितु जनमुरि आयनिफ्राय खावसे बाहागो जोंनि उदैनि नामै होनांगौ आरो खावसे बाहागोखौ सरकार सालायनो थाखाय आरो सरकारि खामानि मावग्राफोरनो बेथन होनो थाखाय बा जोंनि आर्मि पुलिसफोरनो प्रशासनाव खरस खालामनो बे थाखाखौ बिथांमोनहा खावसेखौ बाहायनो हागोन आरो खावसेखौ जोंनि उदैनि नामै सरकारा होनांगौ आरो बे थाखाखौ जोङो दिल्लीनि रिजार्भ बेंकनिफ्राय डाइरेक्ट जोंनि खातानि नामाव होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों बे थाखाखौ जों कुनु एमएलए एमपि बा सोरबा देवानि सोरबा भिसिडिसि सोरबा गांव पन्चायतनि प्रेसिडेन्ट बेबादि बिथांमोननि आखाइनिफ्राय जों बे सम्पतिखौ मोननो लुबैयाखै बे सम्पतिखौ जोङो डाइरेक्ट दिल्लीनि रिजार्भ बेंकनिफ्राय जोंनि एकाउन्टनि नामै जों मोननो हास्थायनानै जोङो आन्दलन खालामबोदों गुसुङै दा भटार्स पार्टी इन्टारनेशनेला दा बै फैगौ इलेक्सनाव थारमाने बाय इलेक्सन उपनिर्बासन बे उपनिर्बासनाव जों बाहागो लागोन जोंहा बिनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव 28 नं गसाइगाव दङ बेयावबो जों बाहागो लागोन बिनि थाखाय जों थिक थाक खालामखाबाय आरो बिनिफ्राय भबानिपुराव लागोन बिनिफ्राय तामुलपुर लागोन
उदालगुरियाव लानो सानदोंमोन खिन्थु थिग जायाखै दासिमबो उदालगुरिया आरो उदालगुरियाव जुदिअबा लानो हाया थेवबो जोङो माजुलियाव लागोन गासै मथा मथि जोङो मोनब्रै जायगायाव मोनब्रै सिटआव जोङो बे बाइ इलेक्सन एबा उपनिर्बाचनाव जों बाहागो लागोन जों प्रतिद्वन्दिता खालामगोन